प्रमद बर' गहपुराव फैनोब्ला गोदोना मानना थाखा, जाय बाथ्राखौ बुंनानै निमाहा बिनो गोनां जाबाय। सिमलागुरिया दिनै बिटिआराव जुदि गोलैयाबा गहपुराव फैनो जुदि गोसो दंब्ला गोदोना माननानै थाखा नोङो मोसौ। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय गिबियावनो आरो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। आसा खालामो बयबो भिडिअखौ नायलांगोन। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। बेनो जाबाय आरबि ब्लग, जायखौ जों आरबि ब्लग होननानै मिथियो फेसबुक पेजआव आरो इउटुब चेनेलबो दङ। जोंनि बाक्सानि साइकेलजों अल इण्डिया बिथाङा बेरायो। बिथांनि मुङा जाबाय राजिब बर'। बिथाङा मोनसे बिबान मोनदों, बे जाबाय elite games federation of India, बेनि माने बिथाङा आसामनि ब्रेन्ड एम्बासादर बिबान मोनदों। आरो दा बिथांनिसिम रोजा रोजा कंग्रेसुलेसन जासिनाय जाबाय। थ' लोगोफोर, सोरबाफोर चेनेलाव दिनैसो गोदान दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक मोनसे होदो। बिथांखौथ' रावबो सिनाय गैया, नङा होमबा? फेसबुकाव जों बिथांनि भिडिअखौ नुबाय थाखायो, बिथाङा माबायदि खस्थ' खालामनानै माने अल इण्डिया गिदिंगासिनो दं। बिथाङा दासान्दि लादाखआव दं नामा? लादाखआव दङ। बिथाङा जोबोद माने खस्थ' दुखुनि गेजेरजों माने बेरायदों आरो। दा माने माब्लाबा बिदि खर' सानाय, खर' गावहां गावहां मोनदायनाय, खर' सानाय खोथायो, माब्लाबा उदै सानाय, गगा मोननाय, लोमजानाय। दा बिथांनि बेफोरबायदिखौ नुयोब्ला बिराद, बिथाङासो मिथिसिगौ आरो बेसे खस्थ'जों बिथाङा माने दावबायबाय दङ। आसा खालामो जोङो बयबो बिथांखौ जाहाथे मोजां मोजां दावबायना गावनि थांखिसिम सहैनो हायो, बेखौनो जों बयबो आसा खालामो। लोगोसे जोंनि बिटिआरनि सिइएम मिस्टार प्रमद बर' सारखौ रायग्रा जाय बिथाङा गावनि गोरोन्थिखौ माने हमदां हानानै दा बिथाङा गावनि निमाहा बिफिनदो प्रमद बर' सारनियाव। बिथाङा माने गाव रागाजों मा मा बुंलांदोंमोन, बेखौ गाव माने ताल गैया आरो आन्दाज गैया। उनाव बिथाङा दा बुजिफिनदों, गावनि गोरोन्थिखौ सिमान लादों। नोंथांमोना भिडिअखौ नायब्लानो बुजिगोन। गिबि गिबियावनो प्रमद बर' सारनाव निमाहा बिनाय थाबाय। मैयानि मोनाबिलि समनि जिथुनाखि प्रमद सारखौ गाज्रि गाज्रि बिबुंथिजों लोगोसे रायनानै हरनाय एबा गहपुर हालामाव फैबा गोदोना मानदोंबा फै होनलायनाय खोथा आरो गाज्रि गाज्रि उत्सारन बाहायनायनि खोथाफोरखौ जाहाथे आं बुंनो सानाखैमोनबाबो बुंफ्लांगारबाय, बेवहाय आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय सारनिसिम रोजा रोजा। आरो आं बेबायदि बुंनो सानाखैमोन, आं मा मेलेमै बुंफ्लांखो आं हमदांनोनो हायाखै। आं उनावसो गोसोखांफिननानैनो सारखौ बिदि बुंनाया जोबोद गोरोन्थि जादों साननानै आंनो निजिनो उनाव सानफिननाय जादों। आरो बेखायनो दिनै बे चेनेलनि गेजेरजोंनो दिनै बे बिबुंथिखौ सारनिसिम निमाहा बिनानै बेखेवथि हरफिननाय जाबाय। आसा खालामो सारा आंखौ निमाहा होबाय होननानै। आरो आं दिनैनिफ्राय बेबायदि गोरोन्थिखौ मावला। आरो आं खुनु दिन बेबायदि बिबुंथिबो होफेरनो मोनाखैमोन आरो होफेराखैमोन आरो होनायबो नंला।